देरना किक स्टार्ट नङा आरोना बे बुस्थुआ साबि स्टार्टसो नै लोगोफोर दा बेखौ ओरै फिदिंबानो नै नायगासिनो So hello and welcome back to my YouTube channel. To लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बयखौ बरायहरबाय। तो लोगोफोर दिनैहाय आङो मोनसे बिराद मोजां आपडेट लानानै फैदों आरोना। तो लोगोफोर मा होनो बर' बाजार ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बिराद मोजां खौरां आरोना लोगोफोर। तो माइ सौनो थाखाय एबारनिफ्राय माइ मिलाव रोगानानै लांनानै सौहैनो गोनांथि जानाय नंला आरोना। तो नोंसोर भिडिअखौ नायलांबाय था मानो माइ सौनो गोनां जानाय नंला आं बेखौ बुंलांगासिनो दङ। तो जोंनि लागोआव मोनसे मिल लाबोदों। बे मिला मा होनो लोगोफोर मुभएबल आरोना बेखौ जेरावबो लांनानै सौहैनो हायो। तो कारेन्टनिबो गोनांथि जाया थावजोंनो सौवो आरोना। तो लोगोफोर नोंसोरो मोनसे कल हरबानो नोंसिनि न'आव थांनानै सौनानै हैगोन आरोना। तो आं बेखौनो दिनै देखायनो नागिरदों। तो न'निफ्राय ओंखारबाय गामियावनो नालाय ओमफ्राय दा देखायनो थांगासिनो आरोना। तो आंनि भिडिअखौ नायनानै नोंसोरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहरबानो जाबाय आरोना। तो दायो आङो देखायनोसै लोगोफोर। मिला गोदान नालाय टेस्टिं नायगासिनो आरोना। ओमफ्राय नै नोंथांमोना नायनो हागोन बियो डाइरेक्ट अट'जों एटेचमेन्ट आरोना लोगोफोर। बेवहाय ज' हगारनानै नैबेयाव जेसेबां खम माबागोन ना नारथेगोन ना होमबानो बे माइ गाबखानाय नङा। थारमाने बे माइ गाबखानाया नैबे नारथेगोन नारथेनानै गनायनि खोथा आरो गनायावबो नैबे जानांगोन बे नारथेनाय।
मेसिननि सेटिंआ मिलायगवाखै आरोना इनै खुलिनानै बानायफिनगासिनो टेस्ट नायगासिनो साननैसोनि उनाव एकदम गावबा गाव न'आवनो सौनो मोनसिगोन आरोना गोसो बायदि तो लोगोफोर मा होनो मेसिना न' थांनो थाखाय रेडि जाबाय आरोना लोगोफोर तो नोंथांमोना मा होनो हालौल' होनहरदो अखा बांखाबाबो कारेन्ट गैयाबाबो थांनानै सौनानै होफैगोन आरोना एकदम जबरदस्त दायो नै सौनानै टेस्टिं नायगासिनो दङ ओमफ्राय मिलायजोबनो हायाखै आरोना मोजाङै दा आरो दसे टेस्टिं नायबावनो नागिरदों साननैसोनि उनाव न' जायहानो माइ लांखांदों लिंहरबानो जाबाय आरोना आं कन्टेक्ट नाम्बारखौ मबाइल स्क्रिनाव होनानै होगोन सेभ खालामनानै लाखा आरोना नाम्बारखौ खनसे टेस्टिं नायबावनो नागिरदों आधा बस्ता माइ दिहुनलायबाय नै ओरैबायदि आरोना किक स्टार्ट नङा आरोना बे बुस्थुआ साबि स्टार्टसो नै लोगोफोर दा बेखौ ओरै फिदिंबानो नै नायगासिनो